खेबसे नायहर बेजोंहाय बे नायनि नोंनि गिबि दख'ना गाननाय आं इउटिउबाव आपल'ड खालामगोन आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक आरो कमेन्ट खालाम जोंहानि नानिया गिबि दख'ना गाननो सोलोंदों रायजो राजा नोंथांमोन बेथिं खेबसे नायहरनानै खेबसेल' नायहर मुगैया बांसिनब्लाबो मुगैया बांसिन आंनिथिं खेबसे नायहर देलाय नानि नायहर खेबसे बे सासेया मोखांखौ खोन्थि मुंखौ खोन्थालाय नोंहा मा मुं नानि आं जोबोद गोसो मोनथिनो गोसो जादों नोंनि मुंखौ हा जादोंब्रा जादों मानो बिदि बुङो जादोंब्रा जादों नानि जानाय खेबसे जोंहा नानिया दख'ना गाननो रोंसिगोन ना हारसिंनो गानदों मालाय खेबसेल' नाय बेजों मुगै बांसिन आंनिथिं खेब